sukai logi manai belake fan manai tongmani bagai norno belake hambai te oro bises klainai o kamini joto ani buku kahamjong taku kahamjong norno bani kha kaham baike chobani chibai maya faro te khulumung kai gabang kok sali ang bahino bisi kok saya ekdom kisah ke short ke sanai babu sung jotono saiman ka buskare 12 tarik tai bisi din krika tai yago asto din ba 8 din chini chongmari ngani kai takai ni je chongmari hoito sung baksa wansugi tongmano chongmari ba agibo phayo thango budba ranan jarawur layo tan bege asuk jaga mathangka nei onek somoy ba jaga thai salanya nang nei wansugi mano tai baisa angke hani mano chongmari gana khatabu netarok sini thani budana bagai suno tatal baji kok sawinai thokai kok sawinai lup phunuginai rang puisa rowinai sini thani budna phai phaikani norok khani mano duita saite sing wansuk mano heda election gana wongka engke tabu ang je san naima engkai जों नरनो जागाव लामा बा हम हायरनाय मति ख्लायनाय आमते लुप फुनुगि बांगन थारिबो सानानि फाया ताकासे आंके नरनो साइमानिया मा अन्न मातामने मनो नरक साइमानजा खनपानो दिन नरनां साइमिया नैनाय इलेक्शन नि बागै नरनां प्रचार खायानि फाइमिया हाइसि आं सान नायमा अंकाय इलेक्शन तो फाइकागे सालायो abu jotono manjak mani loiba joton sai man kana haipan angkhai tini norno kok sanan bagi phai haisi chongmari to thangnai phainai no baksa boro janjan kaham samnani bagai nong thaibo koto kisu norno lup phuruk painai tatal baji kok sawinai bahike borok sikri sokrok khlainai bahike bini logi mane tlangi man abun bagi borok chesta khlainai no phiaba ang tini je sanai man kok gai chengke tabo ojorabo जों केबिनु थानि जों नरनो मति खैरनाय बा नरनो जों इलेक्शन फाइका के सिमी और तिनि नरनि थानि फाइका आमते हाइसिन थानि कुनो आमते वानसु मनि करि सुदाक सुत्रां ताबु जदिनो तिनि नि सिमी जदिन आं साना थांगांकाय बसकानि साल जराबो आं तिनि ओ जागाव नं बसकांगो सराय कक सावो जे तिनो जा कक सानाय ओ कक ना आं आगामी दिनो सानाय हेसि आबुन बगे आं नं थानिओ कक रिकलां हेसि आं बगे गाय सिनि बुबाग्रानि वानसुकमा आं खाबो बुनिस्लाय जुदा हेसि सिनि बुबाग्रानि जे सामुं ख्लायमानि आबो का बुनिस्लाय जुदा जों जेता गुबुन बदलनि गुबुन जारा सिनि जारा बिरोधी मानसिनाय जदिबो जों ताबो मा दं हु गागे नायनाय जे सिनि बिरोधी र गोसो करे नाखौ वानसुक हेसि हायपनो सिकनफोनो जों कमजोर वानसुक गया बरन जों बिरोधीनि मा वानसुक इंगे तिनि बरनि के तामो ननि थानिबो फाइनाय आति हाय मिथ्या माने तामो ताताल प्रतिश्रुति रुइनाय नन थकायनानि बागे बरक फाइ हेसि तिनि सिनि बुबाग्रानि काकाय पुइलानि सिमि ताबुक जरातै सिनि बुबाग्रानि काइसन कक आबंकाय सिनि दफा थांना नांनाय सिनि हा जों नारगा नांनाय सिनि नेक्स्ट जेनेरेशन जों मोथाङै नारगान बागै जों फाइट खालायना नांनाय जों थानचा तावना नांनाय सिनि बुबाग्रानि कक अब ini abon bagai nong thani okon ang sanami ko hasi abon ba ang nong thaniyo जों okon no ma sauje जों kuno dino nong thaniyo taklai ni o je chongmari ni salo norno ang kuno dino saglak je norno bukuk baje जों taklai election no jiti khanga norno moti khlairnai ni ang kuno dino saglak pia ba kaise kol norno krakhe ma sanai hesi जों tumung no thancha tongkhangke jeta suno tabu borok thakainani bagai chikon mane lu phunugo 어머니 슬라이드 때문에 다발 시니 부바그라 스노로 파이나이 아반더로 아시시니 땅이야. 아고 따모 그렇게 시니 넥 제너레이션 짜이롱니 바게 permanent solution 나보노 아 permanent solution 그 따모 제타승 오 하니 부상이 동의 시니 타니 কোনো পাওয়ার করিখা সিনি থানি জাগানি বুং পন্ত খাইনি সিনি থানি অধিকার করিখা রাজনৈতিক অধিকার করি বাগে जों ताबु जेखाने सेकेने थंजागि दङ जेखाने सेकेने सिनि बर बुथार जागि दङ তিনি जों साइमानो बिसि दिन बाळेको सि ताकु बिसि देबन बसम लामा कसार वाक तक बुथा जाका कुन विचार मायांखा आमाइके गोबां सिनि बिसि हासालिया सिनि चम्पनगर चिन्ताराम कोबरापारानि सिनि
थै थांजा कासि सकुराम देव बर्मा SDM खरकसा bo बुथारजा काबुनि कुन बिचार मैया दिनै आबरनि हयतो जों बिचार मानानि बागै सिनि बुबाग्रा सल्युसन नाय दङ राजनीतिक बिसिति खायनाय सिनि अधिकारनो जों आदाय खालायनायनि बागै दिनै आ सभा सिनि बुबाग्रा खाय दङ जों अ जागाव वाक समासनि बागै जेते सिनि गान रसामनि सिनि ताखुक सकां रसाब माने आ गान हाय जों वाक समासा सिनि बुदा फाना फालायनि बागै खोतों लरसा नरना पायनायनि बागै जों दिनै नाव थानि फायासि तमनो नरक तिप्रामथनो बुदना निगांकाय कुबै कुबै बुबाग्रानि ककनो वानसुगै बुबाग्रानि जे आइडियोलॉजी नो वानसुगै सिनि बुबाग्रानि नरक फानदना मुसुं काके नरक बुद दैमानो আর তুমি আমার वानसुगै नाय जे आगि बसुं अ पार्टी नु खलै फायका ताक बो पार्टी नु खलायनाय अ जागन जों बुद नाय हेनि साकाके आं तिन दन फायनि सानायसि तिनि नो CPIM नो बुद नाय फानसा माननाय CPIM नो बुदखौ सा फानमानाय मानिक सरकार फानमानाय मानिक सरकारनि तिप्रासननि ककनो साका ताबसा पन्द वानसुगै नाय देछि नों तिनो जा BJP नो बुद नाय नों साबनो फाननाय मानिक साना नों फाननाय जे मानिक साहा सिरि तिप्रासरनि आसे कसिन जरायनि भविष्यनति खेला थंतनाय रोमान स्क्रिप्ट बाय जों आसे सिनि कक परस जों मानिक कनो सुनिनि बागै साइतो माने आक रोमान स्क्रिप्ट पन्त आ सिकोन सा कैसा दाबि आबो पन्तरनानि बागै कसिया आमा हाय परनो त नों फाननाय जे नों BJP नो बुद दय आबो सांति नर तिनि साना मुसुं हायसि आबन बागै ताकुते बुहुक जों नर वानसुगदि ताकलिन चong मरि जों आबोनि बागै बेलायखा गुरुत्वपूर्ण नि मासाव तानि बागै गाय ताकलिन चong मरिओ जों थानायाव 18 जना MDC स्रामका जों तुमुनो ओ 18 जनानि बारि ओय 28 नि बिसिङाव जदिन 28 जना स्रामका त कक सेकरि काइसि कक सेकरि क्या 17 तारिख रेजाल्ट 18 तारिख दिल्ली न हते बरक बुरुं बुबाग्रान याकु तला माक लाइने अब कुनो सन्देह क्रियासि कुनो सन्देह क्रे अब नदागे ताकनि भोट जों एकतरफा जों गतन साइमनो आं मिडिया रन खुक्ति बखनाका मियाव जों विजिलेंस नि थ्रु दि खनाका ताबुक CPIM रो BJP रो ताबुक रेस खायतो रेस माने खायसि लाइतांलायो तिप्रामथ तो कप्लाइनो साबो सेकेन्ड पोजिशन थांमनो हनै साबो सेकेन्ड पोजिशन थांमनो हनै ताबो CPIM रो नगो थांगिने प्रचार खायतो जोंबो सेकेन्ड पोजिशन थांमनो हनै BJP ताइतोबि दङ जोंबो आसे अ जागायाव ताबुक दिल्ली बसिनि सरकार सिनि त्रिपुरा बसिनि सरकार जोंबो जदिन अ जागायाव माने क्षमता तंदुदि जदिन सेकेन्ड पोजिशन थांबायके जोंबो लाजिमायसा आबोनि बागै जे तंकरि बरबो ताबुके नगो थांलायनि प्रचार खालाय दङ आबोखौ ताबो बर्तमाननि माने चित्र हैछि तिनि नर ताबो वानसुं नायसि दाहिके ताबो वानसुं नायसि दि जों ताबो साबनो सेकेन्ड खालायनाय आबो ताबो जनगण सिनाय तिप्रामथन जों कप्लायनो खालायनाय फियाबो जों आं साननायो ना BJP ना CPM एक पत्र जों सिनि भोट तिप्रामथा आमरस मारियो रुने सिनि बुबाग्रानो जों एक पत्र माने सिनि जे भूत तमनि कामी हो जत भूत जों बुबाग्रानो केमरो सेकेन्ड बखलाया केमरो थार्ड बखलाया छि आगक सयदा सयदा आबन गके जों जतिनो बर सेकेन्ड बखरै थार्ड बखरै गांका जों एक नम्बर खायनानि बागै तिप्रामथा बार ani kogora mutak sinai jotno na hambai jotno khulumbai kya